सालाकाथि स्रां स्रां एकाडेमिनि मोनसे समायना हाबाफारि इंराजि गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै सालाकाथि स्रां स्रां एकाडेमिया लावखार ओंखाम जानायजों लोगोसेनो बायदि समायना हाबाफारि लादों। सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय सातबिन्दो हरिगाव गामिनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ बानजायनाय जायो। लावखार ओंखाम जानायजोंनो लोगोसे जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय दरथामसो गामिनि बैसोगोरा आइजोफोरखौ लिंथुमनानै बोथिसे ओंखाम जाहोनाय, मान बावनाय आरो हिन्जावसाफोरनि गेलेमु जोलुर बादायलायनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जायो। बेजोंनो लोगोसे ओनसोलनिफ्रायनो साबसिन नखर सामलायगिरि आइजोफोरखौ सायख'नानै बान्था होनायबो जायो। मख'नो गोनांदि सालाकाथि स्रां स्रां एकाडेमिया सालाकाथि ओनसोलनिनो सासे गागि समाज सिबियारि सुदु ब्रह्मजों दैदेनजानाय आरो बेबादिनो दिनैबो सुदु ब्रह्मनि दैदेननायावनो बे मेहेरगोनां समायना हाबाफारिया मावफुंजायो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लादोंमोन सालाकाथि दख'रा एबसुनि आफादगिरि दने नार्जारीजों लोगोसे ओनसोलनि साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोरा। स्रां स्रां एकाडेमिकआ जोंनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि जों सावरायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिया लोगोसे जोंनि गथ' उन्दै उन्दैखौ जों बाहेरायाव हगारनो लुगैयाखै। जोंनि मोसाखावरि गेलेगिरिखौ जों बाहेरायाव हगारनो लुगैयाखै, गोजानाव पिकनिक जाहैनायखौ नुनो लुगैयाखै। बिनि थाखायनो जों स्रां स्रां एकाडेमिकआ साननानै बावनो मोनसे थेलेलेब फुटबल फाथिनानै थेलेलेब फुटबल गेलेहोनानै जों बेखौ साननानै बानायनाय जादों। लोगोसे बे ओनसोलाव माखासे बिमानि समान बुरि बुरि दङ। बिसोर जिउआवनो थांनोसै, दासिमबो बिसोरो हिन्जावफोर फुटबल गेलेनो नुफेराखै। बिनि थाखाय जों बे जोंनि स्रां स्रां एकाडेमिया सानै हयै बे जिनिसखौ जों लाबोनाय जादों। लोगोसे क'क्राझार टिम जोंनि ओमफ्राय स्रां स्रां टिम बेहाय दा खेलायाथ' जेननाय देरनाय थायो। थेवब्लाबो जों बे जिनिसखौ जोङो जेथिया जोंनि बिटिआरआ जे खौसे जाबायबा सान्थि जाबायबा बेनि थाखाय जों बे सुबिदा मोनदों गथ' गथायखौ लानानै खामानि मावनो। बेनि थाखायनो आङो खोब मोजां मोनदों। लोगोसे जोंनि बे ओनसोलाव उन्दै उन्दै गथ'फ्रा गाज्रि हुदानिफ्राय खारो, गाज्रि सिन्थानिफ्राय खारो। बिनि थाखाय जोङो बे जिनिसखौ हदाय जों बे खामानिखौ मावबाय थायो। मानसिफ्रा बुंदों बिदिनो मावबाय था, खिन्थु बिदिनोसै जोङो समनि हायैयाव जों एखमबा एसे उसुबिदा जायो, बोथोरनि एसे थाथ'नाय जायो। बिनि थाखाय जों स्रां स्रां एकाडेमिकआ जों बिदिनो फिसा फिसा प्रग्राम लानानै गेलेनाय, काबादि गेलेनाय, बल गेलेनाय जों दा बेखौ खालामनाय जायो। लोगोसे जोङो बे ओनसोलनि बुरि बुरि न'खर बेंग्रा सानै लालमाथि ओमफ्राय सातबिन्दोनि थुनि बे सानै आइजोखौ जोङो सेलेकसन खालामनाय जादों। जों स्रां स्रां एकाडेमिनिफ्राय सेलेकसन खालामनाय जादों। लोगोसे सातबिन्दोनि मा नाम मोनलाय जोंना लोगोसे लालमाथिनि ओमफ्राय रबिना बोरमाखौ जों बिसोरखौ मान बावदों बिबार होनानै ओमफ्राय काप मोनसे होनानै जों बिसोरखौ बरायनाय जादों। लोगोसे जोङो फैगोन बैसागुआव जोङो बेबायदि माखासे हाबाफारिखौ लानो नाजागासिनो दं, सानगासिनो दं। लोगोसे दा माखासे खोथाखौ जोंनि स्रां स्रां एकाडेमिकनि जोंनि प्रेसिडेन्टआ बुंगोन, बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गिबियाव आङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथां निउस मिडियाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो बिथां स्रां स्रां एकाडेमिनि जाय माने एडभाइजार अर्थात बेनो फाउन्डार बिथाङा सुदु ब्रह्मआ जिहेथु दिनै जा हाबाफारि लादों गोदान बोसोर 2023 मायथाइनि लावखार ओंखाम जानायजों लोगोसे बिथाङा माखासे एक्टिभिटिसफोर लाफादों। बेवहाय दङ फुंनिफ्राय गेदेमा जोंहा जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुसुखायाव बिथाङा बिबार बावनाय हाबाफारि, लोगोसेनो बेवहाय आइजोफोरनि उन्दै उन्दै आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बिथाङा होदों मोनसे एक्जिबिसन हिसाबै। आरो लोगोसेनो बेवहाय बैसोगोरा आइजोफोरखौहाय मान बावदों। आरोहाय दङ बेवहाय जाय जोंनि बे ओनसोलनि जाय आइजोफोराहाय मोजांसिन साबसिनथारै न'खर दैदेनदों बिथांमोनखौ थुलुंगाखां होनो थाखाय बिथाङा बिथांमोननि नाजानायाव मोनसे बान्था होनाय जादों। बे बान्थायानो जाहैबाय साबसिन न'खर सामलायगिरि आइजो बान्था बेवहाय होनाय जादों। आङो आसा फारिदों आरो मोजां मोनदों जोबोरैनो, मानोना बे हाबाफारियाव आंखौ दाख्लैनिफ्राय सावरायनानै माने बाहागो लानो खावलायदों। आरो आं बे माखासे बिथांमोननि सावरायनायाव जिहेथु माखासे बान्था होनायनि बाथ्रा सावरायदों, आंबो बेवहाय बिथांमोनजों शेयार खालामफादों। दा बेनि गेजेरजों आं आसा फारिदों नैबेफोरबायदि बान्था होनाया बान्थायाव मा दं गैया
बियो गिदिर बाथ्रा नङा बेसेबां मा होफादों होफैयाखै, नाथाय मोनसे एवार्डआ गावहानो मोनसे अजन दङ। जाय एवार्डआहाय बेखौ मोनसे रिकगनाइज खालामो जे बेवहाय साबसिन आइजो माने न'खर बेंगिरि आइजो बान्था जे बेवहाय मोनसे टाइटेल होनाय जादों, बे बान्थाया आंनि साननायाव जोबोद मोनसे इन्सपायरेबल। बेवहाय खोब माने ओंथि गोनां माखासे बाथ्राफ्रा हाबसोनानै दङ, जेरावनाखि जोंनि गोबांथार आइजोफोराहाय दिनैनि थारिखाव जों नुनो मोनो, नोंथांमोना निउस मिडियानि गेजेरजोंबो हयथ' नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनो जे गोबांथार आइजोफ्रा गाव गावनि गथ' गथायफोरखौ गारनानै गुबुन माखासे जायगाफ्राव गुबुन हौवाफोरजों खारफ्लालांनाय मानाय, गाव गावनि गथ'फोरखौहाय जोथोन लानो रोङि बेफोरबायदिखौ नुनो मोनो। नाथाय नैबे मोनसे एवार्डआनो बेखौ मोनसे दिनै टार्निं पइन्ट लाबोगोन जे गाव गावनि गथ' गथायखौ नोजोर होनाय, दिथि होनाय आरो गावनि न'खरखौ सामलायनाय, गावनि फिसायखौ सिबिनायजों लोगोसे जे माबायदि गावनि गथ' गथायफोरखौ दैदेनलांनांगौ, रांखावरिखौ बोरै खामायनांगौ, बे मोनफ्रोम केरेक्टारिस्टिक्सआ नैबे माने बान्थायाव हाबफानानै दङ। ओंखायनो आं सान्दों बेयो मोनसे फिसा लेभेलाव जादोंब्लाबो खिन्थु बेवहाय जथेस्थ' बेवहाय ओंथि दङ। आं सान्दों दिनैनि बे बान्था मोनगिरिफोराबो आरो बेवहाय मोनसे माने दायबद्धताया बांदों जे बिथांमोननि गथ' गथायफ्रा माने बे बान्था आजावखांनायनि उनाव जिबनावबो माने फेलें जानाय नङा, बिथांमोना थांखियाव सौहैनो हागोन, आं बेखिनिखौ आसा फारिदों। स्रां स्रां एकाडेमिया मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लादों। बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव जोङो गोजोननाय जासिहरदों बयनिसिमबो। आरो बे समाव जोंनि स्रां स्रां एकाडेमिनि साफ्रोम बिबानगिरि बिथांमोनाबो सफैदों, मोसाखावरि बिथांमोनाबो सफैदों आरो गेलेगिरि बिथांमोनाबो सफैदों। दा मोसाखावरि बिथांमोनाबो खामानियाव आखा फाखा जादों आरो गेलेगिरि बिथांमोनाबो गेलेदों। दा बे समाव जोङो दिनैनि बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव जोंजोंनो हांख्रायनाय लाबोजादों 2 नं सातबिन्दो गामिनिफ्राय लक्ष्मि ब्रह्म आरो लालमाथि गामिनिफ्राय रबिना ब्रह्म। बिथांमोनखौ जोङो बरायनायनि गुबै उद्देश्यआनो जादों बिथांमोना सासे साबसिन न'खर बेंगिरि आइजो। मानो होनना बुङोबा बिथांमोनखौ जोङो नोजोर होदों, बिथांमोना फिसाफोरनि फारसे फरायनाय आरो न'खरनि फारसे बियो जेरैबो फारफ्रोमथिं नोजोर लाखिनाय, मैगं थाइगं बिदिनो बायदिसिनाफ्राव बियो माने आखा फाखा जेरावबो। जोङो बिदिनो नोजोर होनानै बिथांमोनखौ दिनै बे जोंनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बरायदों। आरो बे समाव जोङो बे आजौमोन आबैमोन बिथांमोनखौ जों बरायदों। मानो थाखाय बरायदों होनना बुङोबा जोङो बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रोमबो बरायलांबाय थानो नाजासिगोन जों एबारनिफ्राय। बिदिनो बैसोगोरा आबैमोन आबौमोन बिथांमोनखौ दिनै बे बोसोर गोदानाव लावखार ओंखाम जादों। बे लावखार ओंखाम जानायाव बिथांमोना खब'से ओंखाम मोनजायोब्लानो गोजोनगोन, जों बेखौ साननानै दिनै जों बिथांमोनखौ बरायदों। आरो बिथांमोनखौ बरायनायनि गुबै उद्देश्यआ जोंहा बेनो। बे आबैमोननि थाखाय जोङो अमा लादों, जोंनि बर'नि जाग्रा अमा। आरो बेजों लोगोसे जोङो सोरबा अमा जायिखौ जोङो दाउ बेदर जाहोगोन। ओमफ्राय बै नाफोरखौ जोङो लानाय जायासै। ओमफ्राय जोंहा माखासे मिरामिस दङ, बे मिरामिसनि थाखाय जोङो एसे ब्रेक खालामदों आरो फिथाइ सामथाइ। दा बे स्रां स्रां एकाडेमिया मोसानाय आरो गेलेनायनि बे मोननै बेलायाव जोङो बांसिन दावखोहोनो हादों। मानो दावखोहोनो हादों होनना बुङोबा जोङो गाहाय फोरोंगिरि महरै जों दा दिलिप सारखौ मोनबाय थादों आरो गेलेनायनि फोरोंगिरि महरै जोंहा चन्द्र ब्रह्म दंखायो। दा जोङो फोरोंग्राखौ जों खाथियाव मोननायनि थाखाय जोङो मोसानाय आरो गेलेनाय बेयो जोङो सिगां फारसे दावखोलांबाय थादों। आरो इयुनसिम जों जेब्लासिम हागोन आरो जोङो अब्लासिमनो बे मोसानाय आरो गेलेनायखौ जोङो जौगालांबाय थानो नाजागोन।